नोंसोर दाबोखायजा गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो नोंसोर दा दगायजा बेयाव जों दङ आरो दहाय जोङो substance abuse बिनि सायाव जों खोथा बुंदोंमोन फेग्रा मुवा बेबहार खालामनाय बिनि सायाव जों खोथा बुंदोंमोन माखासे बुंनो दंबावो बेखौ बुंनानै जों गुबुन फारसे आरो गुबुन माखासे जेराव जोङो बुरखाय जादों जों जेराव दगाय जादों आन्दाय होजादों बेखौ फारसे जोङो थांनि बोसोर बिजाब 30नि 6 सिरिखौ आं फरायनो जौखौ थैनो आइखां बायखां जानाय मानसिफोरनो आरो दाहायाव थानाय मानसिफोरनो नांगोन बिसोरो लोंनानै गावसोरनि नांगौफोरखौ आरो दुखु दाहाफोरखौ बावगारलांथों जौखौ थैनो आइखां बायखां जानाय मानसिफोरनो आरो दाहायाव थानाय मानसिफोरनो नांगोन बिसोरो लोंनानै गावसोरनि नांगौफोरखौ आरो दुखु दाहाफोरखौ बावगारलांथों मोनसे सेमिनाराव आंखौ सोंदोंमोन सार जोंखौ बुंनाय जायो जोंखौ फोरोंनाय जायो जौ लोंनो मोना फेग्रा मुवा निसा जिनिसफोरखौ बेबहार खालामनो मोना नाथाय बाइबेलाथ' बुंदों जौखौ नांगोननो सोरनो नांगोननो थैनो आइखां बायखां जानाय मानसिफोरनो नांगोननो आरो सेकेन्ड ग्रुपआ सोरनो नांगोननो जायफ्रा गोबां दुखुआव दङ दाहायाव दङ बिसोरनो नांगोननो जौखौ अब्लानासो बिसोरो बे लोंनानै दाहाखौ बावगारलांगोननो बाइबेलानो बिदि बुंदों अब्ला सिख्ला गारजायोब्ला लोंनो मोना मोना जे समाव गोबां दुखु जायो थैनोसिम गोसो जायो सेंग्राजों गारजायोब्ला गोबां दुखु जायोब्ला जे समाव सुसाइडनि पइन्टहालागै थाङो बे समाव लोंजायोना लोंजाया बाइबेलाथ' बुंदों दुखुखौ बावगारनो थाखाय लोंजायो दानि खर दांनायाव इयुथफोरजों मोनसे डिसकासन जादोंमोन आरो बे डिसकासनावबो सोंदोंमोन सार न'आ लोंदोंमोन जिसुआ बानायनानै गोबां मानसिफोरखौ हाबायाव लोंहोदोंमोन नोंथाङा माबोरै बुंनो हागौ जों लोंनो मोना होननानै जिसुआलाय बानायनानै लोंहोग्रासो जों जिसुआ जों जाय जिसुखौ फोथायो बियो बानायनानै लोंहोग्रा अब्लाबो बबेनिफ्रायनो मोनगोन ख्रिस्टियानफोरा लोंनो मोना होननानै बाइबेलावथ' लोंनो मोनो होननानैसो बुंदों दुखुआव थानायफोरनो थैनो आइखां बायखां जानाय मानसिफोरनो लोंनो मोनो होननानैसो बुंदों न'मोना लोंदोंमोन आब्राहामा लोंदोंमोन बिसोर मिथियोसो सोर लोंदोंमोन बाइबेलाव मा बुंनो नागिरदों मोनसेल' सिरि फरायब्ला जाया दे बाइबेला बेनि आगोलाव मा लिरनाय दङ बेखौबो जों फरायनो नांगौ जोङो पासपर्टखौ फरायनो पासपर्टखौ सयखौ जों फरायबाय पासआव मा बुंनो खोनासं जेब्ला राजाफ्रा जौ लोङो बिसोरो आयेनफोरखौ बावगारजोबो आरो रायजोफोरनि लागै न्याय मावनांगौखौ मावा बे बाथ्राखौ लेमुएलनि बिमाया बुंदोंमोन लेमुएल राजानि बिमाया बुंदोंमोन जेब्ला राजाफ्रा जौ लोङो बिसोरो आयेनफोरखौ बावगारजोबो आरो मानसिफोरनि थाखाय मोजां मावनो रोङा जायो होननानै बुंदोंमोन बिनि उनाव नैबे बाथ्राखौ बुंदों थैनो आइखां बायखां जानाय मानसिफोरनो जौखौ नांगौ दाहायाव थानाय मानसिफोरनो जौखौ नांगौ बेखौ बे बुंदों डेसपारेटलि जायनो नांगौ खिन्थु दिनैनि जुगाव आं सानदों बिनि प्रयजन गैया टिमथिखौ पौला बुंनायमोन अबे नोंनि बिनि जि समयसा बियो दै लोंनानैल' गानाय नंला जौबो एसे नों बाहायो ना होनो टिमथिखौ पौला दैजोंल' गानाय नंला बिनि बेरामा ओमफ्राय नोङो दैजों लोगोसे जौबो एसे गलायनानै लोंदों खिन्थु दिनै बेबायदि होननानै बे जोंनि थाखाय बाहायजाथावनि दिनै जेराव जोंहा मेडिकेल साइन्सआ इसेबां गोजौआव थांबाय जेराव जोंहा मेडिकेल साइन्सआ जोङो रायजोनि नांगौ जि बेरामनि थाखाय थैनो आइखां बायखां जानाय मानसिनि थाखाय मुलियाबो ड्राग्सखौनो बुङो मुलिखौबो ड्राग्स स्ट'र होननानै नोंथांमोना खोनायाखै जों जि मुलिफोरखौ जायो जों जि टेब्लेटफोरखौ जायो बेबो ड्राग्सआनो
କିନ୍ତୁ बेखौ मेडिकेल साइन्सनि गेजेरजों राइट एमाउन्ट जेसेबांखिनि बिबांनि ड्राग्स थानांगौ सासे मानसिनि बेरामखौ सोखानो थाखाय बे बिबांनि बेयावहाय बे निसाखौ बा ड्राग्सखौ बेयाव होनाय जादों आरो जेन नोंहा बेरामा जायो राइट एमाउन्टनि ड्राग्स बेफोराव मोनफ्रोम मुलिया ड्राग्सआनो ड्राग्सखौनो जों बुङो ड्राग्सखौनो मुलिखौनो ड्राग्स होननानै जों बुङो दा बेयाव बुंनाया जाहैबाय जे समाव मेडिकेल साइन्स गैयामोन थैनो आइखां बायखां जानाय मानसिनि थाखाय मुलि गैयामोन डिप्रेस जाना थानाय मानसिफोरनि थाखाय ट्रिटमेन्ट गैयामोन बेबायदि समाव बिमाया बुंनाय बाथ्रा बिसोरनोसो नांगौ बे सानायखौ रिलिफ खालामनो थाखाय इसेबां सादों बे सानायखौ थब मोननो खालामनो थाखाय बेनो जौ होनांगौ बिसोरबायदि मानसिनिसो होननानै बुंनाय बाइबेला जेब्ला जौखौ बाहायदों बेयो नन एलकहलिक माने जोंहा जायफ्रा फरायनाय बिथांमोना बुजिगोन जौआ मोननै रोखोमनि दङ एलकहलिक एन्ड नन एलकहलिक आरो बेखौ फरायनाय मानसिफ्रा बुजिबानो जाबाय बेनिख्रुइ बांसिन गोरलै खालामनो आं रोंनाय नङा जौआ जोंहा मोननै रोखोमनि थायो मोनसेया जाबाय एलकहलिक आरो मोनसेया जाबाय नन एलकहलिक दिनै आब्राहामा लोंदोंमोन होननानै नोंथाङा लोंगोन नामा आरो नों लोङोब्ला नोंथाङा लोंनाय जौ आरो आब्राहामा लोंनाय जौ बियो एखे जागोन ना जाया जिसुआ कान्ना नोगोराव बानायनाय जौ द्राक्षा आरो दिनै नों बबेबा गामियाव थांनानै सोरनिबा न'खराव लोंहैनाय जौ बियो एखे जागोन ना जाया जों जास्टिफाइ खालामनो हाया जिसुआ बानायनानै लोंहोनाय जौआ जानो हागौ नन एलकहलिकमोन फिथाइनिफ्राय बानायनाय जिखौ लोंनानै बिस्रा देहायाव बेबायदि खहा गैया जोंनियालाय माथो जादों जायफ्रा लोंबाय थायो बुग्लबलांजोबो माथो मानसिखौनो माबा बुगागा नुलांग्रोयो बेनि उनाव बुगाग्रोजोबग्रोनायनि उनाव बोरैबा जालांजोबसै बेगेंजों बिगुरजों बोरैबा जालाङो सिगां लोंजेननाय समाव बुगालांनाय बायदि आंथ' मोनथिदों जोंनि गामि सेरावबो दङ बेबायदि बानायनानै फानग्राफोर बिथांमोना मा होनानै बेफोरखौ बानायो गोदोनि जे बानायनाय सिस्टेम बर'फोरा बानायोमोन बे सिस्टेमजों नङा खारन कमार्शियेल माने बेफारनि थाखाय बानायनाय जाबाय गोदो न'आव लोंनो बानायनाया बहुद सम नाङोमोननो आं मिथिया आं बेबायदि न'खराव जोनोम जायाखै आं बेबायदि न'खरनिफ्राय फैयाखै बेनिखायनो आं मिथिया गोबाव सम नाङोमोननो जौ बानायनो थाखाय खिन्थु दिनै बानायनाया गाबोन जाबाय मा होदों बेफोराव बिथांमोना मा दाजाबदेरदों बिथांमोना बेफोराव थाखा फैसा मोननो थाखाय बिथांमोना बेबायदि मुवा बेसादफोर जिनिसफोर दाजाबदेरनो गोनां जादों नामा जिया जोंनि देहायाव आंथ' खोनादों बेखौ फेसेवनो थाखाय इउरियाबो होनाय जायो मोजां जागोन बे मैगङाव होनाय इउरियानो मानसिनि थाखाय दिनै मा बिस जादों बेखौ थोंजोङै बबेबा लोंग्रा जिनिसाव दाजाबनानै बानायना बेखौ नोङो लोंनाया मोजां जागोन जों गिनो सोलोंनि मा रोजाबायमोन जौ जुवाफोरखौ नागाराब्ला मा जागोन मा रोजाबायमोन बहा थांखो रोजाबग्राफोरा जोंनो बारा गोनां नङा होननानै सानदोंबा सेंग्राफोरा जोंहा मिथिगौ जौ जुवाफोरखौ नागाराब्ला हारिया जोबस्रांलांगोन आरो सिलिंखार जागोन रोजाबगोनल' जौ जुवाफोरखौ नागाराब्ला सिलिंखार जागोन हारिया जोबस्रांलांगोन रोजाबगोनल' ना फोथायगोनल' नागाराब्ला जोबस्रांलांगोन नागाराब्ला सिलिंखार जागोन बेखौ नागाराब्ला मिथिनानैबो बेयो मा जिनिस बेखौ मिथिनानैबो जों जुदि गिनो रोङा साननो रोङाब्ला नागाराब्ला जोबस्रांलांगोन जास्टिफिकेसन गैया जास्टिफाइड गैया बिसोर लोंदोंमोन जों लोंदों बिसोर लोंनाय जौआ आलादामोन आङो इंलेन्डआव थायोमोन आरो आं जाय न'खराव थायो बिसोरनि हौवाया फ्रान्सनि फ्रेन्चमेन आरो बेस्ट वाइन बानायो संसाराव
पृथिबियावनो मोजांसिन जौ बानायनानै बुंग्रा फ्रान्स आरो इटालि। आं जाय न'खराव थायो बिस्रानि हौवाया इंलेन्डआव आं थानाया हौवाया फ्रान्सनि आरो बे न'खराव गोबां बेबायदि दामि दामि जौफोर दङ। आंनि बिबेकआ माब्लाबा आंखौ लोंनो थाखाय जेबो जानाय नङा होननानै एसे होननानै बुङोमोन आंखौ। जेबो जानाय नङा होननानै एसे अबसे जोंनि लोंनाय बिसोरनि लोंनाय रुजुजाया। जोंहाथ' बथलसेखौ हारसिंनो थोस्लाबबावाबालाय नांबावगौसो जायोब्ला बिसोरनाथ' बथलसे लादोंब्ला बेखौ 10-12 जन मानसिफ्रा डाइनिं टेबोलाव जिरायदोंब्ला ओंखाम जानो बिथांमोना एसे एसे लायो स्टाइल होननानैसो बुंनांगोन। बेबायदि बिथांमोना लोंनायाव आं अब्लाबो आंनि बे बिबेकआ फोथायनाय नङा माखासेफोरा दुगा बबेबा थांनानै सोर दुगैनायखाय लोङा होननानै बेहाय बुंफैदों। लोंखोमायो खोमा होननानै साननो हागौ आरो आंबो मा खालामनो हानाय नङामोन स्ट्रं प्रमान होनो हानाय नङामोन। बिनिखाय दाख्लै आं गामिनिफ्राय 3 सेंग्राफोर सिख्लाफोर लांफादों। आंजों लोगोसे दा नै बिथांमोना थाहैदों आरो आंखौ नुदों बिथांमोना आंबो बिथांमोना आंजों लोगोसे थादों आरो बै न'खरनि मालिक न'खरनि जि पास्टर बिथाङा बुङो लोङा बिथाङा। आं लोङिनि कारना बे नङा आं ख्रिस्टियान बेवहाय आं लोंनो मोना नङा। आं लोङिनि कारना बेफोरो आंनि देहानि थाखाय मोजां नङा। आंनि देहानि थाखाय बेफोर मोजां नङा बेनिखायनो आं लोङा। आंनि लोंनायनि कारना बेसो आंहा जेब्ला बेखौ लोंनायनि हुदा जागोन बे आंनि थाखाय माब्लाबा मोजां जानाय नङा। दिनै जों जाय जौ सेरेबफोरखौ लोंदों बेयो एसेबां खहा खालामदों जों सानदों जों नायदों जों गिदों। सानैनिसो बिदा फंबाय बिसोर देरखांनाय सेंग्रा जाहांनाय समावनो बिफाया बाइकजों एक्सिडेन्ट जानानै थैदों। दा बिसोरहा बिफा गैया लोंनानै बिसोरहा बिफा गैया। गथ'फोर फेदेरफुनाय समावनो हौवा गैया। बे जिनिसा जिखौ जों फेमालिसो लादों जिखौ जों साधारनसो लादों नाथाय नाय बुंदों बे फेग्रा मुवाया संसाराव जानाय दै दावहाफोरनिफ्राय बांसिन मानसि सिथारबाय होननानै बुङो। फेग्रा मुवाया फेग्रा जिनिसा जों ड्राग्स बियो मा खालामो गासै दावहायाव थैनायनिख्रुइबो बांसिन मानसि बुथारो होननानै बुंदों। नोङो बेखौ लोङै जायै नोंनि हिनजावखौ गोदान सोराबै गानना गालांगोन बेबायदि नोङो लोङै जायै गाव थैलांनानै गावनि गथ'फोरखौ बेबायदि गोदाव सोराव खालामनानै गालांगोन। दा बिसोरहा बिफा गैया हौवा गैया दायो हाबा जानायनि बैसोआ जोबाखै। बे समावनो बिफाया बेसेबां सेंग्राफोरा दिनै फैदों ड्राग्स बाहायनानै गान्जा सोबनानै। सोर बिमाया लुबैयो गावनि सेंग्रा फिसाज्लाखौ सेंग्रा समाव फैनायखौ? सोर बिफाया लुबैयो गावनि फिसाज्लाखौ सेंग्रा समाव फरायबाय थानाय समाव? जों बेबायदि सिमांजों फेदेरो। जोंनि बिमा बिफाफोरा बेबायदि साननायजों जोङो गथ'फोरखौ खांदों ने खस्थ' खालामनानै 18 बोसोर जायोब्ला थैथों बाइक एक्सिडेन्ट जानानै 20 बोसोर जायोब्ला 24 बोसोर जायोब्ला अबावबा बाइकजों एक्सिडेन्ट जानानै गारिजों एक्सिडेन्ट जानानै थैथों बेबायदि साननायजों जों खस्थ' खालामदों ने खरसा खालामदों ने? आं सानदों रावबो बिफाया रावबो बिमाया लुबैया गावनि फिसाज्लाखौ गावनि फिसाजोखौ फेग्रा मुवा बाहायनानै आलाय सिलाय बबावबा थैलाबायनायखौ रावबो लुबैया। आं लुबैनाय नङा आंनि फिसाखौ बिदि जानो रावबो लुबैया। खिन्थु दिनै बेखौनो जादों सासेल' फिसा हौवामोन ड्राग्स लायोमोन गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय। मा दुखुनांथाव बाथ्रा बेयो।
जौ लोङोमोन 21 बोसोरल' जादोंमोन थैबाय दाख्लै सासे गथ' बिसिनि गिर्जायाव आं सेमिनार खालामदोंमोन रिलिगारि सेमिनार खालामदोंमोन बिमा बिफाखौ ख्रिस्टियान आखल आखु फोरोंनानै फेदेरनो बुंदोंमोन आरो जोंनि गथ'फ्रा दिनै जों फोरोंगिरिनि थाखाय बाहेरायाव थांनानै माबायदि आखल आखु बिसोरो दिन्थिदों बेनि सोमोन्दै बुंदोंमोन बिमा बिफाखौ सेमिनारा जोब्बाय देवबाराव बेलासियाव जोबनानै आं न'आव फैबाय न'आव फैनानै हराव खोनाबाय आङो न'आव फैनानै हराव खोनाबाय बिसोरनि सासे सेंग्रा गथ' हराव एकतायाव गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय खोनाबाय हराव एकतायाव सोरबा लोगोनि न'आव पार्टि खालामनानै सासेल' फिसाज्लानो अन्थ'थ'मोन गथ'आ हराव एकतायाव बबावबा गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय सोर बिमाया बिदि सोर बिफाया बिदि सोर आसा खालामो बेखौ रावबो आसा खालामा खिन्थु माया खालामदों जौ भां ड्राग्स बियो बेसेबां जोंनि अन्थाव गथ'फोरनि जिबन लागासिनो दङ आं नोंसोर रावनिबो आखायाव आं गान्जा होनो हानाय नङा नोंसोर रावनिबो आखायाव आङो ड्राग्स होनो हानाय नङा नोंसोर रावनिबो आखायाव आं जौ बथल होनो हानाय नङा आं नोंसोरखौ अननो थाखाय खारन आं मिथियो बियो नोंखौ नस्थ' खालामो बियो नोंखौ साननो रोङै खालामो बियो नोंखौ फरायनो हायि खालामो आं मिथिगौ बेखौ मिथिनानै आं नोंसोर रावनिबो आखायाव बे गिथावना बुस्थुखौ आं होनो हानाय नङा नाथाय दिनै जोंहा बेनो जादों सोर होदों जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय इसिबां हेन्डसाम गथ'फोरनि आखायाव इसिबां समायना गथ'फोरनि आखायाव सोर गान्जा होदों सोर ड्राग्स होदों बिसोरनो जों दसे सिरियासलि साननो दे बहुत सिरियास जानानै बे समाव सोर होदों बिसोरनि आखायाव जोंनि अन्थाव बे फरायबाय थानाय सेंग्राफोरनो ड्राग्स सोर होदों गान्जा सोर होदों बिसोरनो जौ सोर होदों बिसोरनो बिसोरनि आखायाव जों साननि बाइबेला मा बुंदों आं सानदों बुजिगोन बे बाथ्राखौ आं खुला खालामजोबनो हाया अब्लाबो आं सानदों बुजिगोन मोटिभ्स अफ दिस जानुखौ नोंसोरो हमनानै गथाय जागोन साजाय जागोन आरेस्ट जागोन आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन जिसुआ मा होननाय आंनि मुंनि जुनै नोंसोरो बयजोंबो मुगैजागोन आं बुंखाबाय आं खुला खालामजोबनो हाया अब्लाबो आं नोंसोरखौ बुजिगोन होननानै सानदों सोर नोंसोरनि आखायाव ड्राग्स होदों सोर जोंनि अन्थाव फरायनो हानाय गथ'फोरनि आखायाव दिनै जौ होदों भां होदों गान्जा होदों बाइबेला मा बुंदों जिसुखौ फोथायग्राफोरखौ गासैबो मुगैगोन जोंहा दाय गैया जों रावबो सरकारनि नाय जों मावाखै जों गावनि जातिनि जों बेरेखा मावाखै जोङो मोजां स्कुलफोरसो लुदों हस्पिटालफोरसो लुदों गोबां फरायनो हायि मोनजायै मानसिफोरखौ जाहोदों लोगोनोसो ख्रिस्ट'नि सोलाफोरा अब्लाबो जोंहा मानि दाय होदों मोनथिगौ ने जिसुखौ फोथायनायानो जोंनि दाय नोंथाङा जिसुखौ फोथायनायानो दाय आरो नोंथाङा मुगैजागोन गुबुनफ्रा जोंखौ मुगैगोन नोंथांमोना मिथिनांगोन जोंखौ मुगैग्रा गोबां दङ जोंखौ नायनो हायै गोबां दङ जोंखौ सैयै गोबां दङ आरो बिसोरो जोंनि सेंग्राफोरनो दिनै जे नस्थ' जायो बिथांमोना जे फरायनो हाया बिथांमोना जे जौ ड्राग्स गान्जाजों गोदोसोनानै गावनि जिबन गावनि उननि जिबन नस्थ' खालामनानै लायो बेखौ सुखुना लुबैयो से पिटरनि 5:9 सिरियाव बुंदों सिरि मोननानै था आरो साबधान जा मानोना नोंसोरनि बिसार सैताना खबदावनाय सिंहबादि सोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायनो
जोंखौ मा होनो सिरिमोन बि कनसियास सिरिमोन माने बि कनसियास थौ गोनां जा मा जाबाय थादों मा सोलिबाय थादों मिथि नोङो सोरनि गेजेराव दङ मिथि नोंनि सोरगिदिं माबायदि मानसिफोर दङ मिथि सिरिमोन माने उन्दुनानै जोङो थानो होआखै नाथाय लोङै जायै जोङो थद गैयै जायोब्ला सोर सुथुर सोर लोगोजों सिनायनाय नङा मानो सैताना मा खालामनो नागिरदों हगदावनाय उखैहाबनाय सिङाव बायदि सोरखौ अख्रेबनो मोनगोन सोरखौ अख्रेबनो मोना नागिरगासिनो दङ होनना बुंदों दिनै नोंथांमोननि आखायाव सोर जौ होदों सोर नोंथांमोननि आखायाव ड्राग्स होदों सोर नोंथांमोननि आखायाव गान्जा होदों उन्दैफोराथ' होआ ना उन्दैफोरनियाव गान्जा मोनो उन्दैफोरनियाव ड्राग्स मोनो उन्दैफोरनियाव जौ सोरबा उन्दै गथ'आ जौ फानो नोंसोरनि जौ फानो नामा उन्दै गथ'फ्रा जौ फानो अब्ला बे बिफा बैसोनि मानसिया बे बिफा बैसोनि बै जौ गलादारा दखानिया नोंनो माबोरै जौ होनो हाबावाखै बे बिफा बैसोनि सासे गान्जा फानग्राया नों गावनि फिसा बायदिनि आखायाव माबोरै गान्जा होनो हागौ बे बिफा बैसोनि सासे मानसिया जि गिथावना ड्राग्स बे ड्राग्सखौ नोंनि आखायाव माबोरै होनो हागौ जाया नोंखौ नोस्थो जानायखौ लुबैयो बेल' होनो हागौ जाया नोंखौ आद्रि जानायखौ लुबैयो बेल' होनो हागौ जाया नोंखौ सिलिंखार जानायखौ लुबैयो हास्थायो बेल'सो होनो हागौ नोङो गुबुन रावबो होनो हानाय नङा आं हाया आं हानाय नङा नोङो आं नोंखौ अनोखाय जायफोरा नोंसोरखौ अना नोंसोरखौ नायनो बायो नोंसोरनि मोजां फिउचारखौ मोजां मोना बिसोर बायदि मानसिफोरा नोंसोरनि आखायाव बे गिथावना बुस्थुफोरखौ नोंसोरनो नोंसोरथ' मोजांसो मोनो आं आमुखानिफ्राय मोनो होननानै आमुखाया आङो सिरि सिरिब्लाबो गोमायो होननानै नोंसोरथ' बाख्नायोसो बिसोरखौ गुबुननो होआब्लाबो आं थांब्ला आंनोब्ला होथारो बिथाङा होननानै मोजांसो मोनो बिथाङा नाथाय नोंथांनि आखायाव मा बुस्थु होदों मा जिनिस होदों नोंथांनि जों गिनो सोलोङै जोंखौ मोजां मोनग्रा गोबां गैया बेनिखाय बिथांमोना जोंखौ नाथाय बेफोरबायदि मुवा बेसादजों जोंनि गोबां सेंग्राफोरखौ नस्थ' खालामोब्ला गाबोन जों समाज हिसाबैनो सिलिंखार जाखागोनखा आरो बेखौनो खालामबाय नागालेण्डखौ बेखौनो खालामदों मणिपुरखौ बेखौनो खालामदों मिज'रामखौ नोंसोर मिथिनाय नङा नोंसोरो इन'सेन्ट बेखौनो खालामबाय बिसोर बेसेबां जौगाबावगोन नागाफोरा बेसेबां आरो जौगाबावगोन बे मिज'फोरा नाथाय बिथांमोननि आखायाव नैबे बुस्थुफोरखौ होनाय जादों बे जिनिसफोरखौ होदों जेन बिसोरो आरो फरायनो हानाय नङा बिसोर मोजांखौ सिन्था खालामनो हानाय नङा बिसोरनि सेंग्राफोरा उथिबोनाय सेंग्राफोरा नस्थ' जायो बेफोरखौ जानानै लोंनानै गाबोन सेंग्राफोरा नस्थ' जायोब्ला बे समाजखौ दैदेननो जे मोजां दैदेनगिरि बिसोरनिफ्राय ओंखारा सैताना गामि सैताना बहुद सोलो गोरा जों सियान नङाब्ला जोङो सिरि मोननाय नङाब्ला जों साबधान नङाब्ला अख्रेबगोन बेखौसो जों गियो जोंनि सायाव बहुद गाज्रि परिकल्पना खालामनाय गोबां दङ गाज्रि खायदा खालामनाय बहुद गाज्रि सिन्ता खालामनाय दङ जों इसोरजों नांथाबना थायाब्ला जों देरहानो हानाय नङा जों साबधान नङाब्ला जों देरहानो हानाय नङा बेनिखायनो जों गियो बेफोरो जोंखौ सेस खालामग्रा सिलिंखार खालामग्रा जोंखौ फोजोबस्रांग्रा बुस्थुफोर जों रावबो जोंनि आखायावबो दैनाय नङा जोंनि खुगायावबो होनाय नङा जों रावबो ख्रिस्टियान सेंग्राफोरा हांसोफ्रा जों जाया बेयो नोंखौल' नङा आंनि गोबां फोरोंनायफोराव आं फोरोंबोदों बे मा खालामदों बे गान्जायाव मा दङ मिथिबायना जास्ट साधारन बिलाइ गोरान बियो नाथाय बेयाव मा दङ THC होननाय बेयाव केमिकेल्स दङ THC टेट्रा हाइड्रोकेनामिन होननाय बेयावहाय केमिकेल्स दङ जि केमिकेल्सआ 60 to 70% केन्सार खालामनो हायो जोंनि देहायाव
मानो इसिबां मोजां मोजां गथ'फोरानो बेखौ सोलोंब्ला बोरैबा जालाङो गोसोम सोरबाबा रानख्रबलांनाय आरो बुंदों जायफ्रा बेखौ बेबहार खालामो बिसोरनि स्कुल पारफरमेन्सफोरा मोजां जानाय नङा बेयाव मास्टारफोर थागोन बिथांमोना मिथिगौ जाय गथ'फोरा बेखौ बेबहार खालामदों बिसोरनि फरायनायाव सोलायनाय फैगोन बिसोरनि लुक्सआव बिसोरनि नुनायाव सोलायनाय फैगोन बिसोरनि रायज्लायनायाव सोलायनाय फैगोन बिसोर ससियेल जाया बिसोर थाखोमानो गुबुननिफ्राय गोजान जानो न'आवबो रायज्लायबावनाय नङा बिसोर बिमा बिफाजों आरो बिसोरो मोनसे इमाजिनारि संसाराव गोजावनानै थायो होनना बुङो इमाजिनारि संसार नुफाङा नुगोन नंखाय बाखायखौनो नुफाङा नुगोन बेबायदि मोनसे बिस्रा हेलुसिनेशन बेफोर जायो बे जाबाय गुबुन मेम'रिखौ जि मेम'रि बे मेम'रिखौ एफेक्ट खालामो जोंनि इसोरा बेयाव गोबां जिबिनि मेम'रि होनानै दोनदों गोबां जिबिनि मेम'रि आरो बे मेम'रिया नस्थ' जायोब्ला जोङो संसाराव थांनानै थानो रोङा नोंसोर बेयाव जिरायनायफ्रा आंखौ दिनै नुबाय नोंसोर आंखौ सिनायसिगोन गाबोन बहाबा नुयोब्ला आंखौ सिनायगोन दिनै नुबाय नालाय आंखौ सिनायगोन गाबोन बै लामायाव नुयोब्ला दिनै आं सासे होनना बुंनो रोंगोन आरो खिन्थु नुनायनि थाखाय नङा मेम'रिनि थाखायसो नोंथांनि मेगना आंनि पिक्सारखौ सेबखांना लाबाय मेम'रियाव मेगनजों नुबानो गासैखौबो सिनाया दा नोंथांमोना आंखौ नुफेरै समाव आंखौ सिनायनाय नङामोन मानो नों नुवाखै आंखौ नुदों दा होमबाबो मानो सिनायाखै मेम'रियाव गैया नालाय मेगनजों नुब्ला मा जायो बे आंखौ दायो नुदों नोंसोर आंखौ नोंसोरनि मेगना सेबखांना लाबाय आरो सेबखांनानै नैबे मेम'रियाव दोनहरबाय आंनि जि नुनाय आंनि कालार आंनि जि साइज बे साइजफोरखौ मेगना सेबखांनानै मेम'रियाव दोनहरबाय दा मेम'रियासो बुंगोन गाबोन नुफाफिनोब्ला मेगनजों नुनायखाय सिनायगोन नङा नोंथाङा मेम'रियासो बुंगोन मेगना नुनाय लोगो लोगो मेम'रियासो बुंगोन बियो आंखा होननानै नाथाय नोंथाङा मेलेमा थिग नङाब्ला नुब्लाबो सिनायनाय नङा बे मेम'रिया थिग नङाब्ला सोरमोन बियो होननानै जाब्लाबो बिगायो बे मेम'रिया नोंहा थिग नङाब्ला बे ड्राग्सफोरा मा खालामो बे गान्जाफोरा जोंनि मेम'रिजों गेलेयो जोंखौ गोसोआव लाखिनो हायै खालामो अब्ला जाय गथ'आ बेखौ सोब्बाय थागोन बेयो मा फरायनो हागौमोन जि मेम'रिखौ एफेक्ट खालामदों जि IQ मेन्टेल केपासिटि IQ होनना बुङो मेन्टेल केपासिटि ना जोंना IQ जोंनि IQआ गोजौ गाहाय थायो खिन्थु बे IQखौ डेमेज खालामो बेखौ सोबनायनि गेजेरजों बेफोरखौ थुना लानायनि गेजेरजों बेखौ मोनामसुनायनि गेजेरजों जोंनि जि IQ फरायनो हानाय गोसोआव लाखिनो हानाय बे केपासिटिखौ एफेक्ट खालामो बेनिखायनो जायफोरा रेगुलारलि गान्जा ड्राग्स जौ बेफोरखौ बेबहार खालामगोन बिसोरनि बे थिग थानाय नङा नुगोन सिनायनाय नङा फरायगोन गोसोआव लाखिनो हानाय नङा बिथांमोना बेसे गिथाव बुस्थु बेफोरो बेसे गिथाव जिनिस बेफोरो गोसोआव लाखिनो हानाय नङा जायफोरा बेखौ सोब्बाय थागोन बेखौ बेबहार खालामबाय थागोन बिस्रा मोदोमनि फिजिकेल क'रिलेसन बे क'रिलेसनाबो थिग थानाय नङा दा ओरै साधारन एग्जाम्पोल हिसाबै ओरैबायदि आंनि मेगना हमनानै ला बेयाव जिबौ मासे आंनि मेगना नुबाय जिबौ होननानै बुंबाय मेगना बुङा मेगना ओरैल'सो जिबौ बियो आरो बे मेगना बे जिबौनि पिक्सारखौ आंनि मेलेमाव हरो अब्ला मेलेमासो बुंसिगोन बियो जिबौ मेगना नुदोंल'सो मेगना खोन्थानो रोङा बे जिबौ ना बे मा खोन्थानो रोङा मेगना नुदोंल'सो पिक्सारखौ सेबखांनानै मेलेमाव हरबाय मेलेमाव हरनानै मेलेमा सानोबा बुंसिगोन जिबौ बियो आरो मेलेमासो बुंसिगोन आंनि आथिंखौ खार बियो गिथावना बुस्थु अब्लासो आथिङा खारनो रोङो नाथाय जायफोरा रेगुलारलि गान्जा सोबो ड्राग्स लायो बिसोरा बे फिजिकेल जे क'रिलेसन दङ बे जानाय नङा आरो गिथावनाखौबो खारनो रोंनाय नङा बिसोरनि मेलेमा हाबा होनाय नङा बिसोरनि मेगना हाबा होनाय नङा बे मोदोमनि जि सोमोन्दो क'रिलेसन फिजिकेल बाय'लजिकेल जि क'रिलेसन बियो बिसोरहा थानाय नङा आरो गिथावना बे बुस्थुआ आरो मोनसे गिथावनासिन बुस्थु जिखौ आं गले गले बुंबोदों
बियो हौवासाफोरनि जि स्पार्म सेल बेखौ एफेक्ट खालामो गान्जाया बेयाव गोबां एमाउन्टनि केमिकेल्स दङ देरनायफोरा बुजिबानो जाबाय बे बाथ्राखौ जायफोरा देरनाय हौवाफोरनि देहायाव जि स्पार्म थायो स्पार्म जि स्पार्मनि गेजेरजों सासे हिनजाव मानसिजों मोदोमनि सोमोन्दो लाखियोब्ला गथ' सोमजियो बैखौ गान्जाया एफेक्ट खालामनो हागोन बैखौ बिनिखाय बै सेंग्राया सोमजिबोनाय गथ'आ मा जानाय नङानो बेहा गान्जा सोबै सोबै ड्राग्स लायै बैहा डेमेज जाखाबायना बेयावहाय बे हौवाजों बै सेंग्राजों गथ' सोमजियोब्ला गथ' जन्म होयोब्ला बे गथ'आ बायदि फिजिकेल डिफेक्टजों एबनर्मेल होननानै जों जेखौ बुङो जन्म जागोन होननानै बुङो थिग नङा सोरबा आखायानो थिग नङा जानो हागौ सोरबा मेगनानो थिग नङा जानो हागौ सोरबा मेलेमानो थिग नङा जानो हागौ बेबायदि जन्म जागोन होननानै अब्ला नायनाय नोंखौल' नङा नोंनि जेनेरेसनहालागै बियो एफेक्ट खालामनो हायो माबायदि थाव बुस्थु नायलाय नोंखौल' नङा नोंनि गथ'खौबो आरो नुबायबो आं नुदोंबो अबसे जायहा लार्जलि जिउ दङमोन बिसोरनि गथ'फोरखौ नुदों आरो माबोरै जन्म जादों बिसोरनि गथ'फोरा नुथारबाय आं मेगनजों आरो आं फोथायो खालामबोदों आरो बे गान्जाफोरा बेफोरनिख्रुइ बांसिन गिथावनासो बेनिखायनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बेफोरखौ बेबहार खालामनो बेफोरखौ जानो लोंनो सोबनो गिनो नांगौ जिया नोंखौल' नङा नोंनि इयुन जे भबिष्यत नोंथ' फरायनो हाखाला नोङो फरायनो हालाब्ला बे समाव फरायनो हायाब्ला ड्राग्स लानानै गान्जा सोबनानै फरायनो हायाब्ला गाबोन नोङो रावनिबो मोजां हौवा जानो हाया गाबोन नों रावनिबो मोजां बिफा जानो हाया दिनै फराया नाय आं माबा थोंजोंसो बुङो दोनखोमा बुंबा बुजियो आरो जोंनि मानसिफ्रा ओंखायनो थोंजों बुङो नाय नोंसोर जायफोरा मोजाङै फरायासै बिसोर जोंनि बिफा जानो हागौ मोजां बिफा जानो हागोन बे सान जायफोरा फरायनांगौ समाव हाबासो जाबाय बिसोरो दिनै मोजां बिफाने आंनि मोनाबिलि समाव बुंदोंमोन आं इंलिस मिडियामाव फरायनो गोसोमोन आंखौ होनो हायाखैमोन आं बर'आव फरायनो गोसो मोनखाथारखायामोन आरो आं रागायै बर' मिडियामाव न' खाथिनि स्कुलाव न' सेरनि स्कुलाव होजानायखाय आं गोसो होनानैबो फरायाखैमोन आं मैया मोनाबिलि समाव मानो आंनि बाबाया आंनि मामाया गोरोन्थि खालामदोंमोन जि समाव गोसो होनानै फरायनांगौ बे समाव बिसोर गोसो होनानै फरायासै गोसो थोलायनायनो हाबा जाबाय आंनो नांगौ सुबिदाखिनिखौ जों गथ'फोर साब्रैनो जेरै जिबायदि सुबिदाफोर नांगौ खाबुफोर नांगौ आंनो होनो हायाखै नाय बेहाय जिरायनो थागोन जायफोरा फरायनांगौ समाव फरायबाय ड्राग्सजों गेलेयाखिसै गान्जाजों गेलेयाखिसै जौजों गेलेयाखिसै फरायनांगौ समाव फरायबाय बिसोर मोजां सासे बिफा जाबाय दोन नाथाय जोंनि माखासे बिफाफोरा मानो मोजां बिफा जानो हायासै बिसोर दोननाय मानो गावनि हिनजावनि मोजां हौवा जानो हायाखै दोननाय बै खालामबोनाय गोरोन्थिनि थाखाय फरायनांगौ समाव फेग्रा मुवाजों गेलेबाय फरायनांगौ समाव बायदि बायदिजों गेलेबाय फरायनांगौ समाव मोजां मोनलायबाय मोजां मोनलायनानै हाबा जानो मोननाया जोबथा मोजां मोनलायनानै हाबा जानो मोननाया जोबथा नङा जागायजेननायसो बियो सेंग्राफोर सिख्लाफोर मोजां मोनलायनानै गोसो थोबलायलायनानै हाबा जाबायब्लाबो नों न'खर बनायनो हायाखैब्ला नोंनि हाबाया जाफुङाखै साक्सेसफुल नङा होनना बुङो बे मेरिजखौ बे हाबाया देरहासार नङा होननानैसो बुङो जायहा हाबा जानानै मोजां न'खर बानायनो हायाखै जायहा हाबा जानानै सासे हिनजावनि मोजां हौवा जानो हायाखै जायहा हाबा जानानै गावनि गथ'फोरनि मोजां सासे बिफा जानो हायाखै मोजां हौवा जानोब्ला मा सोरखौ मोजां हौवा होननानै बुङो जायहा हिनजावनि नांगौफोरखौ जगायनो हागोन जायहा न'खरनि नांगौफोरखौ जगायनो हागोन जायहा गथ'फोरनि नांगौफोरखौ जगायनो हागोन जायहा गथ'फोरनो नांगौ बायदि सुबिदाफोरखौ होनो हागोन बिसोरखौसो मोजां बिफा होननानै बुंगोन दा मोजां हौवा होननानै बुंगोन ना नंगौना नङा
जायहा हिन्जावनो मा नांगौ डक्टरनाव लांनांगौ डक्टरनाव लांनो हाया, मुलि होनांगौ मुलि होनो हाया, गथ'फोरा फरायनाय सम जाबाय मोजां स्कुलाव फरायहोनो हाया, बेखौ मोजां बिफा बुङो। दा बिसोरखौ मोजां बिफा बुंगोन। हिन्जावा बाब्राबनानै दङ बिसिनायाव, उदैयाव अन्थाइ जानानै लांनो हाया बियो डक्टरनाव लांनोथ' थाखा फैसा नांगौना, बहा थाखा फैसा लांनो दङ बेहा। जि समाव फरायनानै गाव गावखौ बानायना लानांगौ बे समाव बियो सिख्ला लाखिनायावसो गोसो होबाय, ड्राग्ससो लाबाय, गान्जासो सोबथिंबाय, सासे लोगोनि रुमनिफ्राय गुबुन सासे लोगोनि रुमाव बिथाङा पार्टिसो खालामथिंबाय। बै समाव बानायासै, गाव गावखौ थामथिम खालामाखिसै। हाबा जागोन, सेंग्राफोर हाबा जागोन, हाबा जानाया जोबथा नङा। हाबा जानानै सोरबा हिन्जावनि मोजां हौवा जानाया गोनां। नों हाया मोजां हौवा जानो, दिनै आलतु फाल्तु खालामनानै समखौ नोङो दिनै बेबायदि गाज्रियाव बेबहार खालामदों। नों गाबोन रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा। नों दिनै गोसो होनानै फरायनानै गावखौ बानायाखैब्ला, केरियार मोनसे बानायाखैब्ला नों मोजां हौवा जानो हानाय नङा। आरो बेयाव जिरायनानै दङ माखासे जायफ्रा बे गोरोन्थिखौ खालामबाय, दिनै मोजां बिफा जानो हायाखै, दिनै सोरबा हिन्जावनि मोजां हौवा जानो हायाखै, बिथांमोना गोसो खालामनानै सनानि संसारनि सिमां नुब्लालाय बहा जानो? सोर नुवा? सनानि संसारनि सिमां सोर नुवा? रुजु रुमु संसार जानायनि सिमां सोर नुवा? नङा, सनानि संसार नांगौब्ला, रुजु रुमु संसार नांगौब्ला दिनै फराय, गोसो होनानै फराय, गावखौ बानाय। नोंनो खाबु होदों, बेसेबांनि बानायनानै लानो नोंथाङा नोंथांनि जिबनखौ? बेसेबां बेसेननि बानायनानै लानो नोंथाङा? दानफायाव बेसेबां दरमाहा मोननाय, बेसेबां बेथन मोननाय, बेसेबां सालारि मोननाय नोंथाङा बानायनानै लादों? खाबुखौ होदों नङा? होदों नाङाखै जोंनि बिमा बिफाफ्रा? मोजां स्कुलाव फरायनो, मोजां कलेजाव थांनो बिथांमोननो खाबु होदों जोंनि बिमा बिफाफ्रा। बिथांमोना दिनै बानायनानै लानो हायो। आं दानसेयाव 1.5 लाख दरमाहा मोननाय, बेथन मोननाय मानसि गाव गावखौ बानायगोन होननानै सानोब्ला बेखौबो बिथाङा बानायनो हायो दिनै। बेखौबो बिथांमोना हायो दिनै। आङो दानसेयावनो 2 लाख 3 लाख दरमाहा मोननाय, आं गाव गावखौ बानायनानै लागोन होनना बुंब्ला बिथांमोना बानायनानै लानो हायो दिनै। नोंथांमोना गाव गाव बानायनायनि सम बियो, गावखौ धंस खालामनायनि, गावखौ आद्रि खालामनायनि सम नङा बियो। नै बेफोरबायदि मुवा बेसादजों बानाय नोंथाङा। गाबोन नोङो सासे मोजां बिफा जानो हागोन। नों गाबोन सासे मोजां बिमा जानो हागोन। जायहा गावनि गथ'नि गांसे गांनाय बायनो हाया, बे मोजां बिमा नङा आंनोबा। नोंसोर मोजां होनना बाख्नायोबा बाख्नाया, आंबा बाख्नाया। जाय हिन्जावा गावनि गथ'फोरनि नांगौ समाव थाइसेबो फैसा दिहुननो हाया, आं बेखौ मोजां बानायनाय नङा। आरो सोर बेबायदि जागोन जायहा फरायनाय समाव फरायाखिसै, गोसो होनानै फरायाखिसै, माबा गोसो होनांगौ माखौबासो गोसो होलाबायबाय, माखौबा इन्टारेस्ट होनांगौ माबासो इन्टारेस्ट खालामबाय। बिथांमोना गाबोन मोजां बिमा जानो हानाय नङा। गावनि हौवाखौ हेफाजाब खालामनो हानाय नङा बिथांमोना। आदमनो हावाखौ मानो होनाय? मानो होनाय? आदमनो हावाखौ मानो होनाय? बेखौ मा खालामदों? आङो नोंखौ हेफाजाब होग्रा, नोंजों गोरोबनाय सासे दागोन। आदमनो हावाखौ होनायनि कारना जेन हावाया आदमखौ हेफाजाब खालामो। माबायदि नङा? आदमा हावाखौ रानि बायदि साजायना दोननानै जाहोबाय थाथों, गानहोबाय थाथों, जोमहोबाय थाथों, बेनि थाखाय नङा। जोंहा माखासे हिनजावफोरा बिदि थानो लुबैयो, हौवानि खामायनायाव रानि बायदि थानानै जानो लुबैयो। अबसे हौवाफोराबो बिदिनो बुंनानै लाबोयो माखासेफोरा, सना नोंखौ रानि बायदि दोनगोन होननानै बुंनानै लाबोखायो, लाबोनायावनो रानि बायदि दोनगोन, हा दाहोनाय नङा नोंखौ सना होननानै बुंना लाबोनायफ्राबो दङ। किन्तु इसोरनि आदमनो हावाखौ होनायनि कारना रानि बायदि साजायनानै दोननो नङा, हौवाखौ हेफाजाब होनो। गाबोन हौवाखौ हेफाजाब होनोब्ला मा? नोंबो सासे माबा मोनसे रोंगौथि गोनां सासे हिन्जाव जानांगोन। नोंबो सासे क्वालिफाइड सासे आइजो जानांगोन। जायहा हौवानि खामायनायनि सायाव सानफ्रोमबो जानो नागिरा, हौवानि एसेल' खामायनायनि सायाव जायहा सानफ्रोमबो गाननो जोमनो नागिरा,
जायहा गावहाबो इन्डिपेन्डेन्ट इनकाम दङ दिनै आं बायदिया सासे हिनजाव फिसिनांगौब्ला सासे गथ' फिसिनांगौब्ला मा खस्थ' जागोन बेयाव दाख्लै 3 बोसोरल' जादों 3 बोसोर 3 मास जाबाय आरो गथ'आ स्कुलाव थांनो जादों स्कुलाव 3 बोसोर 3 मासल' जादों स्कुलाबो मा जागोन गेलेनायसो जागोन दाथ' 3 बोसोराव 4 बोसोरनिफ्रायसो स्कुल बे जेनेरेल स्कुलाव होयो नालाय ओंखायनो प्रि नार्सारियाव हरनांगौ प्रि स्कुल प्रि नार्सारियाव हरनांगौ सोंहैबाय आङो प्रिन्सिपालखौ लोगो हमनानै सेराव मोनसे गथ'फोरनि बिदि गेलेग्रा स्कुल दङ प्रिन्सिपालखौ सोंबा बुंबाय दा एडमिसना बेसेबां होनबाय 15,000 दानसेयाव बेसेबां 1500 बिफा जानाया गोरलै बिफा जायोब्ला फरायहोनाङो जाहोनाङो लोंहोनाङो गानहोनाङो जोमहोनाङो सनानि संसारनि सिमां नुनायजों मोनोदां मोनथिया बेयाव जइन जानायाव जोंहा 2009 जइन जादों 36,000 मोनोदां दानसेयाव आं मोनथिया हिनजावनि दरमाहाखौलाय आरो हौवायालाय बोरैथो सोंनो हौवानिखौबा सोंजायो हिनजावफ्रा बेसेबां मोनो होननानै सोंजायो हिनजावफोरनिखौबा हौवाफ्रा सोंजाया एसे लाजिथाव जायो खिन्थु आंनि थाखाय गोरलै आंनि इनकामाथ' फिसा आंनि हिनजावनि गाननाय जोमनायनि थाखाय आं सिन्था खालामनो गोनां जाया बिनि जानाय लोंनाय बेरायनायनि थाखाय आं सिन्था खालामनो गोनां जाया खारन बेहा इन्डिपेन्डेन्टनि रिसर्स दङ गावहानो बेहा फैनायनि लामा दङ जेब्ला हिनजावफोरा बिदि जाया हौवाफोरा खस्थ' मोनो गासैबो बे सासेनियावनो सोनारदों हिनजावबो गथ'फोर सानैबो बे हिनजावनावनो सोनारनानै जागोनब्ला बे हौवानावनो सोनारनानै जागोनब्ला लोंगोनब्ला गानगोनब्ला जोमगोनब्ला फरायहोगोनब्ला सासे इनकाम खालामनायावनो बे हौवाया बहुद खस्थ' मोनगोन बेनिखायनो नोंसोरबो फराय बिसोरबो फरायनो आं सानदों फरायनाय समा मोजां मोनलायनायनि सम नङा आं बेखौ स्ट्रंलि फोरोंबोयो आरो माखासेया ओरैनो फोरोङो गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायाथ' पाप नङा खिन्थु आं बुंगोन गोसो थोलायनानैबो बुंनाय नङा गोसो थोलायनानैबो बुंनाय नङा होननानै माखासेफोरा फोरोङो बिसोर जाबाय इजि टिचार आरो बिसोरो आंनो बुङो नङा फरायनाय समाव रावबो सिख्लानि थाखाय सिन्था खालामनो नाङा फरायनाय समाव रावबो सेंग्रानि थाखाय सिन्था खालामनो नाङा गावनि थाखाय सिन्था खालामो गावखौ बानायनो गाबोन सिख्लाया फैखागोनखा गाबोन सेंग्राया फैखागोनखा आं बेखौसो फोरोङो नों गावखौ बानायग्रोनानै लायोबा इसोरा होखागोनखा इसोरा जगायखायो आदमनोबो जगायदोंमोन नोंनोबो जगायदों हावानोबो जगायदोंमोन नोंनोबो जगायदों इसोर रावबो हिनजाव मोनालासिनो थैनाय नङा रावबो हौवा मोनालासिनो थैनाय नङा इसोरा जगायो इसोरा होयो आं बेखौसो फोथायो आंनो जेरै जगायदों आदमनो जेरै जगायदों बिसोर गुबुननो जेरै इसोरा जगायदों नोंथांमोननोबो जगायदों बे सानग्रोनांगौ बाथ्रायानो नङा सिन्ता खालामग्रोनांगौ बे बाथ्रा नङा बेनिखायनो फरायनाय समाव गावखौ फरायगोन नोंथाङा हाबा जानानै सासे मोजां हौवा जानो हायाब्ला हाबा जानानै गावनि गथ'फोरनिनो मोजां बिफा जानो हायाब्ला नोंथाङा हाबा जानानै गोरोन्थि खालामबाय हाबा जानायनि कारनानो सोरनिबा मोजां हौवा जानो गावनि गथ'फोरनि मोजां सासे बिफा जानोसो नांगौ हाबा अब्लानासो न'खर जागोन दिनै नोंसोर मोजाङै फरायाब्ला गोसो होनानै फरायाब्ला थांखि लानानै फरायाब्ला गावखौ दानानै लायाब्ला मा जागोन मिथिगौ नोंथ' खस्थ' मोनखागोन गाबोन हिनजावखौथ' लाखागोन नामा साख्रि मोनब्लाबो मोनाब्लाबो हिनजावखौ लाखागोन माबा मोनसे मावनो रोंब्लाबो रोङाब्लाबो हिनजावखौथ' लाखागोन नोंथ' खस्थ' मोनगोन जाहोनांगोन जे मोनसे न'खर बानायनांगोन जे गथ'फोर फरायहोनांगोन जे नों खस्थ' मोनगोन मावख्रुबनांगोन नों आरो नोंल' नङा नोंजों लोगोसे नोंनि हिनजावा खस्थ' मोनगोन नोंजों लोगोसे नोंनि गथ'फोरा खस्थ' मोनगोन बिसोरो नांगौ बायदि सुबिदा होनो हानाय नङा नांगौ बायदि सुबिदा खाबु मोजां फरायनो होनो हानाय नङा मोजां जानो लोंनो जगायनो हानाय नङा गुबुनफोरा जेरै मोजाङै गानगोन जोमनो बेबायदि गानगोन जोमनो नोंथाङा होनो हानाय नङा अनो मालाय मा जागोन
अनो आंहा जेबो गैयाब्लाबो आं नोंखौ अनो होननानै बुंग्राफोर दङ अननो हायो जेबो गैयाब्ला अननो हायो ना हाया हा आरो बेबायदि खर' गाज्रि सिख्लाफोरबो दङ जेबो गैयाब्लाबो जेबो नङा होननानै बुंग्रा सेंग्राफोरखौ बिदि बुङो जेबो गैयाब्लाबो जेबो नङा होननानै बुंगानो जाबाय जेबो गैयाब्लाबो जेबो नङा हाबा जाब्लाबो मोनथिगोन जेबो गैया मा बुंनायसा हाबा जा मोनथिगोन जेबो गैया मा समायसा हाबा जायैनि सिगाङावब्लाबो जेबो गैयाब्लाबो जेबो नङा हाबा जाखांनानै माथो जाहैयो नोंसोरालाय जेबोआनो गैया होननानै लुगैयो बुंखानाय दा माथो जोंहा जेबो गैया होननानै नोंस्रा जेबो गैया होननानै मानो लुगैयो आरो खोन्थाखानाय दा माथो जेबो गैया आंहा जेबो गैया जोंहा नोंनि अननायानो थोगोन दा बुंदोंमोन दा माथो दालाय मानो थोआखै बाइबेला मा बुंदों सेजौमोन जों थांनि दे सेजौ प्रथम जहननि 3:18 आंनि फिसाफोर जोंनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा मा होनना बुंदों आंनि फिसाफोर जोंनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा नोंसोरनि अननाया गोसो सिंनिफ्राय जानांगौ आरो बे नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगोन बे अननाया बहा नुजानांगोन हा नोंसोरनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा नोंसोरनि अननाया गोसो सिंनिफ्राय जानांगौ आरो बे अननाया नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगोन खोथाजोंल' आं अनो आं नोंखौ मोजां मोनो बेयाव जिउआनो दे अननाया बेयो बबेनिफ्राय जानांगोन नैबेनिफ्रायल' जायालासिनो बबेनिफ्राय जानांगोन बियो नैबेनिफ्राय बेबायदि अनग्रा नांगौ बेबायदि अनग्रा जायहा नैबेयावल' बुंनानै फोजोबना दोना जायनि अननाया नैबेनिफ्राय आरो नैबेनिफ्रायब्ला बे गोसो सिंनिफ्रायब्ला बे अननाया बहा नुजागोन बिनि मा बिनि बबेयाव मावनायाव बेसो अननाय इसोरा जोंखौ बुंबाय थानाय आं नोंसोरखौ अनो इसोरा बुंबाय थानाय जागायजेननायनिफ्राय बुंदों बियो आं नोंसोरखौ अनो आं नोंसोरखौ अनो आं नोंसोरखौ अनो बुंनानैल' फोजोबना दोनबायना बियो नङा जोंखौ बेसेबां अनो बियो बेखौ माजों दिन्थिखो मावनायजों मा मावो बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौनो जोंनो होनानै गावआ जोंखौ जेसेबां अनो बेखौ दिन्थिबाय मावनायजों बियो दिन्थिबाय खोथाजोंल' बियो बुंनानै दोनाखै बेखौनो बुंदों जोंनि अननायाबो खुगाजोंल' नङा ओरैबा माबोरै जागोन ओरैबा उदैयाव अन्थाइ जानानै हिन्जावा गाबख्रावबाय थादों गैला थानो हाला आंबो मिथिगौ आंहाबो जादों जा सायो थैगोन बायदि मोनो आंथ' जाला जेनेबा थैखासै सानबायमोन आं ओरैबायदि सायो बे समाव हौवाया नोंहा राजाया जिउनि राजाया बुंबा आं नोंखौ अनो आं नोंखौ अनो आं नोंखौ अनो होनना बुंबाय थागोन जागोन ना जाया जागोन मा अनोब्ला हस्पिटालाव लांदो हागोन ना हाया हानाय नङा बेयाव बे गैया आं नोंखौ अनो होननानै बुंनाया माब्लाबा थोजासे नङा अनोब्ला मावनो हानांगौ मावनो अनलायनो थाखा फैसा नांगौ दे अनलायनो हाबा जानानै मोनसे मोजां न'खर बानायनो थाखा फैसा नांगौ बेनिखायनो आं थुलुंगा होनो नागिरो साफ्रोम बेयाव जिरायनाय सेंग्राफ्रा गावखौ बानायनो गोसो हो जेब्लाबो नोङो सोरबा हिनजावखौ हाबा खालामनानै अननो हायो नोंनि गथ'फोरखौ अननो हायो नोंनि खुगाजों बुंनायाव बे माब्लाबा जानाय नङा नोंथाङा मावनो गोनां जागोन नोंथांनि अननायखौ प्रकाश खालामनो दिन्थिनो नोंथाङा मावनो गोनां जागोन बेनिखायनो बेयाव जिरायनाय साफ्रोम सेंग्राफोरा बेयाव जिरायनाय साफ्रोम सिख्लाफोरा दिनै बिमा बिफानि अननायनिफ्राय जे खाबुखौ मोनदों गावगायखौ बानायनानै लादों बेसेबांनि बानायना लादों नोंथाङा गोसो फरायनायाव गोसो हो गाबोन नोंथाङा दिनै मोजां मोननाय गैया जानो हागौ गाबोन नोंथाङा सोरनिबा साबसिन हौवा जागोन गाबोन नोंथाङा नोंनि गथ'फोरनि साबसिन बिफा जानो हागोन आरो बेखौसो नायगोन मानसिफ्रा नोंहा सोर गोसो थोनाय दङ मोजां मोननाय दङ दिनै बेखौ नायनाय नङा मानसिफ्रा गाबोन नोंथाङा मोजां हौवा नंगौना नङा नोंथाङा गाबोन मोजां हिनजाव नंगौना नङा बेसो गेदेर बाथ्रा जागोन
दिनै गार्लफ्रेन्डनि थाखाय फाग्ला बायदि जानाय, बयफ्रेन्डनि थाखाय फाग्लि बायदि जानाय, बेफोरखौ गार, बेफोरखौ नागार। बाइबेला बेखौसो बुंदों। बिनिफ्रायनो आं बहा थांनो नागिरदों, गुबुन मोनसे जे समायसा दा बुंखायजा जों बेयाव दङ। बाइबेला मा होननानै बुंदों? बोसोर बिजाब 6:27 खि खामाजासे नोङो अरखौ गोबानानै लानो हागोन। आथिं आफा खामाजासे नोङो अरखिनि सायाव थाबायनो हागोन। बेबादिनो गुबुननि हिनजावफोरजों उन्दुफानाया गिनो गोनां। जायानो बेखौ मावो बेनो सैनाङा। आमफ्राय जाया जिनाहारियाव थाङो 32 आमफ्राय जाया जिनाहारियाव थाङो बेहा जेबो गियान गैया। बियो गावखौनो नोजोर खालामो। बियो मान गैयै खालामजागोन आरो बुजागोन। बियो लागारखौ अफमान होजानाय जागोन। मा बुंनो खोनासं? खि खामाजासे नोङो अरखौ गोबानानै लानो हागोन। आथिं आफा खामाजासे नोङो अरखिनि सायाव थाबायनो हागोन। मा बुंनो नागिरदों बाइबेला? खि खामाजासे नोङो अरखौ गोबानानै लानो हागोन। नोंनि आथिङा खामाजासे नोङो अरखिनि सायाव थाबायनो हागोन। खिखौ गोबाना लायोब्ला मा जागोन? अरखिखौ गोबाना लायोब्ला मा जागोन? नोङो खामगोन। अरखिनि सायाव थाबायोब्ला नोंनि आथिङा खामगोन। बेयाव मा बुंनो नागिरदों? बेयाव मा बुंनो नागिरदों? बेयाव गोग्लैनायनि बाथ्रा बुंनो नागिरदों। गोग्लैनायनि बाथ्रा। सेंग्रा समाव, सिख्ला समाव गाज्रि खामानियाव गोग्लैनायनि बाथ्रा बुंनो नागिरदों। जिनाहारियाव गोग्लैनायनि बाथ्रा बुंनो नागिरदों। आरो मा बुंनो नागिरदों? खि खामाजासे अरखौ गोबानानै लानो, आथिं खामाजासे अरनि सायाव थाबायनो माने। जेब्ला सासे सेंग्राया सासे सिख्लाजों बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों लोगोसे थाबाय थागोन, गोग्लैनायनि जि सम्भावना बियो सियर, बेखौ बुंनो नागिरदों आरो। जेरै अरखौ गोबाना लायोब्ला खामथारो, अरनि सायाव थाबायोब्ला बियो जोंखौ खामथारो। बेबायदिनो सासे सेंग्रा मानसिया सासे सिख्ला मानसिजों, सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों लोगोसे थाबाय थायोब्ला, लोगोसे बेरायबाय थायोब्ला गोग्लैलांनायनि सम्भावना बेवहाय गुवारै दङ। बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो आं थुलुंगा होयो, सेंग्रा समाव जि समाव गावखौ हमथाजोबनो हानायबो जाया, जि समाव बेफोरखौल' मावनो गोसो जानाय मोनसे बैसो, बे समाव गार्लफ्रेन्ड जुदि थायोब्ला, बे गार्लफ्रेन्डजों नोङो बेरायबाय थायोब्ला, बे गार्लफ्रेन्डजों नोङो बबावबा रावबो गैयै जायगाफोराव, रावबो गैयै न'फोराव सिरि सिरि हमयफोर नोङो जुदि खथायबाय थायोब्ला नोंहा गोग्लैनायनि सम्भावनाया गुवार। नोङो बे सेंग्राजों, बे हौवाजों सिरि सिरियै बबावबा गोजान गोजान जायगाफ्राव बेरायनाय, मोनसे खथानि सिङाव सानैजों लोगोसे थानाय, बेफोरबायदि जुदि थायोब्ला जोंहा गोग्लैलांनायनि सम्भावनाया बारा। बेखौ बाइबेला जोंनो बुंदों। मानोना सि खामाजासे जों जेरै अरखौ गोबाना लानो हाया, बेबायदि सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों लोगोसे थाबाय थानो हाया, गोग्लैयालासे। बाइबेला बेखौ थुलुंगा होदों। बाइबेला जोंखौ बेखौ थुलुंगा होदों, जों हाबा जानायसिम गावखौ गोथार लाखिनायखौ। जेब्ला जोङो इब्रायारिनि 13 सारिफोराव नायो, बेयाव जोंखौ बुंदों हाबासिम गावखौ गोथारै लाखिनाय आरो हाबानि उनाव हाबाखौ गोथारै लाखिनाय। इब्रि 13 सारिफोराव नैबेखौ जोङो बुंनाय जादों, हाबाया बयजोंबो बाख्नायजानाय जाथों, नाथाय माबायदि हाबाया? जि बिसनाया खालाय जायाखै। आरो बिनि उनाव बुंदों बिनि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामदों। मा बुंनो नागिरदों? बिनि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामदों। मा बुंनाय जादों बेयाव? बिनि हाग्रा खाग्रा माने मा? आंथ' बुजिया। आरो आं सानदों जोंनि दानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बे बाथ्राखौ बुजिनाय नङा। मा बिनि हाग्रा खाग्रा आरो मोनसे बुंदों जिनाहारि खालामग्रा। आसलते बर'हा सोदोब गैया। इंराजियावबा मोननै दङ, मोनसेया जाबाय एडाल्टारि, मोनसेया जाबाय फर्निकेशन। एडाल्टारिया मा? एडाल्टारिया जाबाय हाबा जाखानाय हौवा हिनजावफोरनि गेजेराव जानाय जिनाहारि। नोंनि हौवाजों नङालासिनो गुबुन हौवाजों जुदि जिनाहारि जायोब्ला बेखौ बाइबेला एडाल्टारि होननानै बुङो। नोंनि हिनजावजों नङालासिनो गुबुन हिनजावजों जिनाहारि जायोब्ला बेखौ एडाल्टारि होननानै बुङो इंराजियावब्ला। नाथाय फर्निकेशना जाबाय हाबा जायै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जानायखौ बुङो फर्निकेशन। जाय सेंग्राफ्रा हाबा जायाखै,
जाय सिख्लाफ्रा हाबा जायाखै खिन्थु बिथांमोना हाबानि सिगां मोदोमनि सोमोन्दो लाखिदों बेखौ फर्निकेशन होननानै बुङो बर'हा सोदोब गैया बेयाव मोननैखौबो मोनसे जायगायावनो बाहायनायखाय मोनसेखौ बिनि हाग्रा खाग्रा होननानै बुंबाय मोनसेखौ जिना होननानै बुंबाय बे मोननैखौबो इसोरा बिसार खालामदों अब्ला मा बुंनो नागिरदों हाबानि सिगांबो गावखौ गोथारै लाखिनाय आरो हाबा जानानैबो बे हाबाखौ गोथारै लाखिनाय इसोरा बेखौ जोङो मा होदों गुरुत्व होदों इम्परटेन्स होदों आरो बे मोननैखौबो इसोरा बिसार खालामदों जाय सेंग्राफ्रा जाय सिख्लाफ्रा हाबानि सिगां मोदोमनि सोमोन्दो लाखिदों इसोरा बिसोरखौ बिसार खालामदों जाय हौवाफ्रा जाय हिनजावफ्रा हाबा जाखांनानै गावसोरनि हाबा जानाय बिसिनाखौ गोथारै लाखिनो हायाखै सोरबा हौवाया गावनि हिनजाव नङिजों सोरबा हिनजावा गावनि हौवा नङिजों मोदोमनि सोमोन्दो लाखिदों इसोरा बिसोरखौ बिसार खालामगोन आरो मोननैखौबो अब्ला मा इम्परटेन्स होदों नालाय बाइबेला हाबानि सिगांबो साफ्रोम सिख्लाफ्रा साफ्रोम सेंग्राफ्रा गावखौ गोथारै लाखिनाय इम्परटेन्ट मानोना इसोरा बिसार खालामगोन हाबा जाखांनानैबो गावखौ आरो गावनि हाबा जानाय जिबनखौ गोथारै लाखिनाया इम्परटेन्ट प्रयजन आरो बे मोननैखौबो सिफायग्राफोरखौ इसोरा बिसार खालामो बेखौसो बुंदों बेनिखायनो नों जे गोग्लैया बेनिखायनो बयफ्रेन्डआ मोजां नङा नों जे गोग्लैया बेनिखायनो गार्लफ्रेन्डआ मोजां नङा जि बोरैबा नोंहा गावखौ हमथाजोबनो हानाय नङा केपासिटि जायाखै जसेफआ मानो खारदोंमोन जसेफआ खारदोंमोन आरो 2 तिमथि 2:22 बुंदों नोङो जोहोलाव इसोरनि लुबैनायनिफ्राय खार 2 तिमथि 2:22 बुंदों नोङो जोहोलाव इसोरनि लुबैनायनिफ्राय खार नोङो गोजान जा बेखौसो बुंदों खिन्थु जोंहा जुदि बयफ्रेन्ड दङब्ला खारनाय जादोंना जायाखैमोन जोंहा गार्लफ्रेन्ड दङब्ला खारनाय जादोंना जायाखै जों गोग्लैनोसो खाबु लानाय जादों नामा गोग्लैनायनि सम्भावनायासो बारा दं नामा बेयाव जोंहा जुदि उन्दै बैसोआवनो गार्लफ्रेन्ड दंब्ला बयफ्रेन्ड दंब्ला फरायनाय समावनो जोंहा दङब्ला गोग्लैनायनि सम्भावनासो बेहाय बारा दं नामा आं बेखौ सानो जसेफआ खारदोंमोन बेखौ जिनाहारि खालामनो सासे हिनजावा हमख्रुदोंमोन जसेफनि सेंग्रा बैसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय जसेफआ खाबु मोनदोंमोन नाथाय खारदोंमोन बिथाङा मानो खारदों बिथाङा मानोना बिथाङा नर्मेल सेंग्रा नङामोन नोंगौ हाबा जानानै गथ'फोर मोनदों सानै माने हौवासा गथ'फोर मोनदों नर्मेल बिथाङा अब्ला मानो खारदोंमोन बिथाङा जों नायनो मानो खारदोंमोन जागायजेननायाव आदिपुस्तक 42 18 पदखौ जों फरायनो जागायजेननाय 42:19 नायनो थामनि दिनाव जसेफआ बिसोरखौ होनबाय बेखौ मावदो अब्ला नोंसोरो गोथाङै थागोन खोनासंनि बेखौसो खोनासं मानोना आंहा इसोरखौ गिनाय दङ जसेफआ मा बुंनाय आंहा इसोरखौ गिनाय दङ जसेफनि बे लेथ्रा खामानिनिफ्राय खारनो रोंनायनि मोनसेल' कारना जसेफआ इसोरखौ गियोमोन मा जसेफनि समाव बे जि आयदाफोरा दंमोन ना गैयामोन जिनाहारि खालामनायखौ जसेफआ मोननाय ना मोनाखै जि आयदाया जसेफनि सिगां ना जसेफनि उनाव बहुद उनाव जसेफआ मिसराव थांबाय मिसराव थांनानै बिनि बिफामोनाबो थांजोबनानै बहुद बोसोरनि उनाव मिसरनिफ्राय मसिया बिसोरखौ लाना हायखांनासो बै सिनाय हाजोआवसो बे आयदाफोरखौ होनाय मोनदोंना नङा बहुद बोसोर उनाव 10 आयदा गैयामोन 10 आयदा गैयामोन 10 कमान्डमेन्ट्स गैयामोन जिनाहारि खालामनाया गैयामोन जिनाहारि खालामनाया गैयाब्लाबो जसेफआ मानो खारखोनो बिनियाव इसोरखौ गिनाय दंमोन जाय सेंग्राफ्रा इसोरखौ गिनाय नङा जाय सिख्लाफ्रा इसोरखौ गिनाय नङा बिसोर जिनाहारि खालामनो गिनाय नङा बिसोर इसोरनि बिसारखौ गिनाय नङा जसेफआ खारदोंमोन आरो मानो खारखो बियो आरो बुंबावदों 19:9 39:9 बे बुंदों बे न'आव आंनिख्रुइ रावबो देरसिन गैया नोङो बिनि बिदि जानायखाय हिनजाव जानायखाय नोंखौल' आंनो गथायाखै अब्ला आङो माबोरै बेबायदि दुष्ट मावनानै इसोरनि जेंना फाफ खालामनो हागौ जसेफखौ बिगोमानि हिनजावा फुस्लायदोंमोन आरो बाइबेलाव जों फरायोब्ला मोननो हागोन सानसेल' नङानो खनसेल' नङानो सानफ्रोमबो बेखौ बे गाज्रि खामानिखौ मावनो लिंदोंमोन नाथाय जसेफआ मानो मावाखिसैनो बियो मा होननानै बुंदों
अब्ला आङो माबोरै बेबायदि दुस्थु मावनानै इसोरनि जेंना फाफ खालामनो? जसेफआ मा बुंदोंमोन? बियो दुस्थु खामानि। सोरनिबा हिनजावजों बेबायदि मोदोमनि सोमोन्दो लाखिनाया दुस्थु खामानि। नाम्बार 1। नाम्बार 2 मा खामानि? इसोरनि जेंना फाफ खामानि मावब्ला सेक्सआ मोजां नङा ने? आथिं गेलेनाया मोजां नङा ने? अब्ला मा बुंनो नागिरदों बाइबेला? जों बेयाव थानाय गासैबो सेक्सनि थाखायसो दङ। जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो सैथो बाथ्राया आंनि मामा बाबाया मोदोमनि सोमोन्दो लाखिबाय, बिनिफ्रायसो आं फैदों। आरो जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो बिनिफ्रायसो फैदों। गाज्रि नङा बियो। इसोरा बेखौ गाज्रि बुङाखै। इसोरा बेखौ गावनो जोंनो होदोंसो। गावनो जोंनो होदोंसो। लेथ्रा नङा बियो, गाज्रि नङा बियो। इसोरा बेखौ गावनो जोंनो दानानैसो होदों, गोथार साननायजों, गोथार थांखिजों। नाथाय इसोरनि बायदि बाहायोब्लासो बियो थिग। इसोरनि बायदि नङिया माबायदि? इसोरनि बायदिया माबायदि? जेब्ला जोङो करन्थिया 1 करन्थिया 7 फरायो, इसोरनिया माबायदि? इसोरनिखौ नायनो जोङो इसोरा माबायदि बाहायनो थिनदों? 1 करन्थिया 7 1 करन्थियानि 7:2 बुंदों, नाथाय जिथिंबो जिनाहारि जानायाव जानाय फाबाव गोग्लैबायदि सासे हौवाहा गावनि हिनजाव थाथों आरो सासे हिनजावहा गावनि हौवा थाथों। बाइबेलनिया माबायदि? इसोरा होनाय बे आथोननि जि गोजोननाय, बे गोजोननायखौ लानो थाखाय मा खालामनो? सासे हौवा मा थानांगौ? मा थानांगौ? सासे हौवा मा थानांगौ? हिनजाव थानांगौ। सासे हिनजावा मा थानांगौ? बेनोथ' गोरोन्थि। सासे हौवा हिनजाव थानांगौना सासे हिनजावा हौवा थानांगौनो? नङा। बाइबेला बेनिख्रुइ बांसिन बुंदों। मा होननानै? सासे हिनजावहा गावनि हौवा थाथों। सासे हौवाबानो जानाय नङा। सासे हिनजावा जानांगोन, गावनि जानांगोन। गावनि माब्ला जायो बे? गावनि माब्ला जायो? बियानि सिगाङाव गावनि जायोना जाया? दानियाथ' गोसो थोलायनायनिफ्राय बोराय होनना बुंखायो, बुरै होनना बुंखायो, लाजियाबो। गोसो थोलायनायनिफ्राय बोराय, बे बोराय, बुरै, बे बुरै। जायहा दिनै नोंनि बुरै, गाबोन सोरनिबाबो बुरै जाहैनो हागौ। जायखौ बोराय होननानै ससियेल मिडियायाव लिरदों, गाबोन सोरनिबाबो बोराय जानो हागौ। नोंसोरनियालाय गोसो थोलायनायसो, बिया जाखानाय, प्रमिस लाखानायफ्रानो गावनि जानानै थाबाय थाया दानिया। दिनै सोरनिबा हिनजाव, गाबोन सोरनिबा हिनजाव जानोबो हागौ। दिनै सोरनिबा हौवा, गाबोन सोरनिबा हौवा जानो हागौ। जों फोथायजाथाव नङाथ'। इसोरनि सिगाङाव जोङो धेमालि खालामदों। नोंखौनो बिदि लायनानै नोंखौनो थैस' थांस' फोथायजाथाव जानानै गावनि हौवा होननानै मानिसिगोन। इसोरनि सिगाङाव बिदि जों एग्रिमेन्ट खालामा। समायलाया जोङो। गावनि माब्ला जायो? बे रेभारेन्डआ डिक्लेयार खालामनानै जायो। दिनैनिफ्राय बिथाङा बिथांनि हौवा जाबाय, बिथाङा बिथांनि हिनजाव जाबाय। नोंसोरो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव होननानै गाबज्रिनो हासिगोन होननानै बुंबासो गावनि जायो। बिनि सिगां रावबो गावनि जाया। इसोरनि सिगाङाव, मानसिफोरनि सिगाङाव बे डिक्लेयार खालामनानै जानांगोन। बिथाङा बिथांनि हौवा जाबाय, बिथाङा बिथांनि हिनजाव जाबाय। दिनैनिफ्राय बयबो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव होननानै गाबज्रिनो हासिगोन। बेनिफ्रायसो गावनि जायो। आरो गावनिजोंसो बे आथोननि सोमोन्दो, मोदोमनि सोमोन्दोखौ लाखिनांसिगोन। बिनि बाहेराव जेसेबांखिनि मोदोमनि सोमोन्दो दङ, इसोरा बेखौ बिसार खालामगोन। बाइबेला बुंदों इसोरा बिसार। इफिसिया माब्लाबा सिगाङाव बुंदों, जायफ्रा जिनाहारि खालामो बिसोरो ख्रिस्ट'नि आरो इसोरनि रायजोखौ माब्लाबा मोननाय नङा। बेखौसो नोंसोरो दा फोथायजा, नोंसोरो दा थगायजा। दिनै संसारनि मानसिफ्रा बुंनो जाखायो दानिया बेबायदि। इसोराबो जाखाया। संसारनि मानसिफ्रा दिनै बुंनो बेबायदिया सोलिखायो जि दानिया।
하반기 시간 사세 생그레야 사세 시간전 모든 이스문들아 쓰리가 이스타냐 총사님 만처럼 왜 세이탄이 세이탄은 많은 분들을 치매야 아스로도 이스라 많은 바타거든 능하가 문제 모장 포자이 능하가 문제 모장 문제 패밀리자이 능상의 하바자나 이스문 어브들이 가지아제 뿐이구나 능상의 하바자나 이스문 이스라 진단 부아스 받는 하여 몇번이 당해서 받아거든 제가 소마이 사자이요 소마이 사 बेफोरो जेब्ला जोंनि गेजेराव जायो हाबा जायो हिनजाव सेंग्रा सिख्लाफ्रा जेब्ला मोदोमनि सोमोन्दो लाखियो मा बुंदों जों नायनि उपदेशगिरिनि 7 बालाफोरनि 20 सिरियाव लिरनानै दोनदों थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसय नुनो मोनबाय थैनायनिख्रुइबो गाज्रिसिननो थैनायनिख्रुइ मा गाज्रिसिन थानो हागौ थैनायाथ' बहुद गाज्रिखा मानो बुंदों बेयाव खोनासं थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसय नुनो मोनबाय बे जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय हिनजावफ्रा अननायखौ दिन्थिफानानै फान आरो जेयाव फोनांनानै हमनाय बायदि हमो आरो जिन्ज्रिफोर बायदि गावनि आखान्थिफोरजों नोंखौ गोबानानै लायो जायहा इसोरखौ गियो बिसोरल' खारबोयो आन्थाय फाखिफ्रा हमजायो थैनायनिख्रुइबो गाज्रिसिन बिसयनो मा बिसय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय मानो गाज्रि जानो हागौ बियो थैनायनिख्रुइबो गाज्रिसिन मोनसे बिसयनो थैनायाबो गाज्रिखा दुखुनांथावनाखा थैनायनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया होननानै जों सानो बुङो थैनायनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया मानसिनि जिउआव नाथाय बाइबेला बुंदों नङा थैनायनिख्रुइबो गाज्रिसिन मोनसे बिसय दङ बे बिसया मा हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय बिसोरो फान आरो जेयाव फोनांनो बायदि अननायखौ दिन्थिफानानै सायो होननानै बुंदों सोर खारबोयो जायहा इसोरखौ गियो जाय सेंग्राया इसोरखौ गियो बिसोरल' खारबोयो नाथाय जायहा इसोरखौ गिया बिसोरो बेयाव गोग्लैनांगौ मानो गाज्रिसिन सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों मोदोमनि सोमोन्दो लाखिनाया मानो थैनायनिख्रुइबो गाज्रिसिन मानोना बियो मोदोमनि थैनायनि बाथ्रा नङा आत्मानि थैनायनि बाथ्रा बुंदों बेयावहाय नोंनि आत्माखौ नोरोबाव लांनो हागौ कारन इसोरा बिसार खालामो जिनाहारि खालामग्राफ्रा इसोरनि रायजोआव हाबनो मोना होननानैसो बुंदों जिनाहारि खालामग्राफ्रा इफिसिया 5:4 बिनिफ्राय गाज्रिसिन नोंनि मोदोमनि बाथ्रा नङा बियो नोंनि आत्माखौ इसोरा नोरोबाव गारगोन बिनि बाथ्रा बुंदों बेनिखायनो जों सिरियास लानो जोंनो जेंनाजों बुरखाय जाया होननानै बुङो बे नोंसोरलाय हाबा जालायखागोन दा मा जानोसै बे नोंसोरालाय गयथावानो जाखाबाय बिया जाबालाय बेखौनो खालामखागोन दालाय माथो जानोसै सैतानखौ बेखौनो बुङो बे सैताननि माथो नाथाय इसोरनि माथोआ हाबा जानायसिम गावखौ गोथारै लाखि आरो हाबा जानानैबो नोंसोरनि हाबा जानाय जिबनखौ गोथारै लाखि इसोरा दुखु मोनो जेब्ला जों हाबा जानायफ्रा फोथायजाथाव जों थानो हाया मोनथिगौ ने गोबां आइजोफोरा हौवानि उनाव हौवा सोलायो मा नागिरदों आं मिथिया मा दङ गोबां हौवाफोर दङ हिनजावनि उनाव हिनजाव सोलायदों मा दङ मा नागिरदों जहन सारिबायदियाव थाङो जों जहननि सारिबायदानि 15 खोनासं हिनजावा बुंबाय अ मानाव गेदेर आंनो बे दैखौ होदो आंहा गांथारि बायदि एबा बे दैखराव दै लांनो फैनानै बायदि अब्ला जिसुआ बुंबाय थां नोंनि हौवाखौ बेयाव लिंबो हिनजावा बुंबाय आंहा हौवा गैया जिसुआ बुंबाय नोंहा हौवा गैया होननानै नोङो दा आंनो नंगौखौनो होनबाय नाथाय नोंहा 7 हौवाबो जाबाय आरो दा नों जाय हौवाजों दङ बेबो नोंनि हौवा नङा समरिया आइजो आरो जिसुजों रायज्लायदोंमोन दै बिलायनाय जों बयबो मिथिखागौ आरो गथ'ने दै बिलायाव बुंबाय आं नोंनो जि दैखौ होगोन बे दैखौ नोङो मोनलोङोब्ला नों आरो गांबावनाय नङा बे समरिया आइजोआ दुस्थु बे हिनजावा सानबाय अ बेसे मोजां जागोन बेनिफ्राय मोनलोंनाय दैखौ लोंनानै आं जुदि गांगायोब्ला आरो माब्लाबाबो गांनाय नङाब्ला बे दैखौनो आं बेबायदि खस्थ'यै दै लांनो फैनो गोनां जागोन जिसुआ आरो बेयाव रायज्लायनायखौ सोलायदों मानो होनबा आंनो हो बे दैखौ होनबा अ नोंनि हौवाखौ नेयो मा बुंखो बे हिनजावा आंहा मा गैया
आंहा मा गैया आंहा हौवा गैया जिसुआ मा बुंखो नोङो नोंखौनो होबाय नोंहा हौवा गैया खिन्थु नोंहा बेसेबां हौवाफोर जाखो साबा आरो दाबो नों जायजों दोङो बेखौनो खोमा सयजन थारमाने सयजन थानानैबो सासेबो गैयि मा जिबन बियो बेयो बेसेबां दुगिनांगौमोन सोर सासेखौ लिंगिनांगौ आंहाथ' सयजन जाबाय गासै नोंबा सोर सासेनि बाथ्रा बुंदों दुगिनांगौमोन बियो नाथाय लाथिख' बिनि सिगां मा दुखुनांथाव जिबन बियो सयजन हौवाफोर थानानैबो सासेबो गैया आरो जायफोरा मोदोमनि बे लुबैनायजों सासेनि उनाव सासे हौवा नागिरदों सासेनि उनाव सासे हिनजाव नागिरदों नोंहा गावनि होनो रावबो मोनथायनाय नङा लाथिख' जाहैगोन बेयाव गोजोननाय गैया बेयाव रंजानाय गैया बेयाव लाथिख'सो बे बहुत दुखि जानांगौमोन आंहा सयजन दङ सोर सासेखौ लिंहैनांगौ बहुत दुखिनांगौसो फैयो नाथाय जेबोआनो गैयामोन जोंनि गोबां आइजोफोरा दिनै बेबायदि जादों सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे नागिरनानै जोबनाय समाव रावबोआनो गैया गावखौ अननो गावखौ नायनो आनखि गावनि गथ'फोरजोंबो मुगैजाबावनाय गावनि असे मोदोमनिफ्राय ओंखारनाय गथ'फोरजोंबो मुगैजाबावनाय नायनो बाजाबावनाय मा जिबन बेयो मा नागिरदों जों मा नागिरदों खावलायो जोंखौ सैताना सोलाय बे जाम्बाजोंहाय मा थाबाय थानो नोंहालाय महर दङ मोनगोन नोङो रंजानो हागोन नोङो थगायो नों जेब्ला बे सैताननि माथोखौ खोनासङो समायसा बुङो आमुखिखौ नुवाखै नोंनिफ्राय बेसेबा साबसिन नों हाबा खालामना लानायनिफ्राय बेसेबा मोजांसिन लागोन बियो नोंखौ बेखौ मोनोब्लाथ' आरो नोंहा लाइफ जाबाय सैताना बेखौनो बुङो नाथाय सैताननि गासै बे प्रलोभन बे आनजादनि आन्दोआव जोंखौ दुखु होनायल'सो दङ दुखु होनाय जोङो रंजानायनि प्रमिस होनानै जोंखौ दुखु होनो जोङो रंजानायनि मोनसे प्रमिस होनानै समाय होनानै जोंखौ सैहोनो जोङो रंजानायनि मोनसे समाय होनानै जोंखौ फोजोबस्रांनो सैताननि थांखि सैताना माब्लाबा बुङा दिनै बेसेबां न'खर बायदों सैताननि बे माथोखौ जोंनि ख्रिस्टियान आइजोफोरा खोनासंनायनि थाखाय मा सानो नोंथांमोना बिमाफोरा मा सानो सान्ति जागोन ना सान्ति जागोन सासे हौवा मानसिनि जिबन गोदाव सोराव खालामना थांनांनानै गथ'फोरनि जिबन आलाय सिलाय खालामनानै थांनांनानै मा नों बबेबा सोरगोफुरियाव थाहैनो मोनगोन बायदि सानदों बबावबा खारना थाहैनानै नोंहा मोजां संसार जाहैगोन होननानै सानदों जाय इसोरा गथ'फोरखौ एसेबां अनो बे गथ'फोरखौ नों आलाय सिलाय खालामनानै गालांनानै मा नोंहा बबेयावबा गोजोन संसार सोरजोंबा जागोन सानदों जाया आं नुदों आं नायनायखौ मोनदों बिसोरखौ हिन्जाव गारना खारनाय गथ'फोर गारनानै खारनाय बबेबा दंहैयो हादानाव नांज्लायो सानफ्रोमबो आरो आं जेब्ला थांदोंमोन बिसोरनि न'आव बै दिनखालि बुंदों बिनि थाखायनो आङो न'आव थांसिगोन हौवाया बुंदों हिन्जाव आरो हिन्जावा बुङो नोंलाय नोंसोमोन ना माथो लाना खारलायनो लिंग्राया खदायबो जाहाथिं नाहरनानै जोंहानिथिं नाहरनानै आंखौ लाना खारनो लिंग्राया नोंसोमोन ना माथो नोंनि थाखायसो आङो न'आव थांगोन नांज्लायदों आं थांगोन जैदिनखालि आं बिसोरनि सिख्लायाव बिनि उनाव नांज्लायबाय सानो जोंखौ सानो हौवा गारनानै गुबुन हौवाजों नांबा बहुत सान्थि जिबन जाहैयो नङा आंनियावसो आं मिथियो
हिनजाव गारनानै गुबुन हिनजावजों बबावबा संसार जाहैयोब्ला सनानि संसार जाहैनानै जों सानो नङा जाहैया नांज्लायनाय मुगैज्लायनाय आरो नों माबोरै गोजोन जाहैनो हागौ जि सानै साथाम मानसिनि जिबन आलाय सिलाय खालामना गालांबाय नोङो इसोरानो गैया होनना सानगोन आं इसोरानो गैया होनना सानगोन जुदि नोंहा सोरजोंबा गुबुनजों खान्थि जिबन जायोब्ला जाय मानसिया जाय बेक्तिया सासे हिनजाव मानसिनि जिबन बरबाद खालामबाय सानै खालाय गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय बेहा बबावबा सनानि संसार जुदि जाहैयोब्ला बेखौ साजा होनो इसोर गैया हान्थि जायाखै लाथिख'सो जायो सयजन दङ आंहा वाव बेसेबां खुसि जानांगौ आंहा सयजन हौवा दङ नाथाय बिथाङा बुंबाय आंहा हौवा गैया गोसो सिङाव बियो मिथिगौ बिसोर सासेबो आंनि हौवा नङा मा दुखुनांथाव जिबन बियो जों हेमालियै लादों गोबां बाथ्राखौ मालाखि 3:9 बुंदों आं हिनजाव गारग्राफोरखौ सैया मालाखिया आं हिनजाव गारग्राफोरखौ माथो सैया इसोरा बुंदों मालाखि 2:2 सल'फोराव बुंदों मानोना इजराइलनि फोरबो इसोरा होनदों आङो हिनजाव गारनायखौ सैया आङो हौवा गारग्राखौ सैया हाबानि सिगांबो गावखौ गोथार लाखिनाय हाबानि उनावबो बे हाबाखौ गोथारै लाखिनाय इसोरा बेखौसो इम्पर्टेन्ट होदों इसोरनि बे माथोखौ खोनासङोब्ला बेसे मोजां जागोन जोंनि न'खरफोरा इसोरनि बे माथोखौ खोनासङोब्ला दिनै इसोरनि बे माथोखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा खोनासङोब्ला बेसे मोजां जागोन दिनै हाबा जाखानाय जोंनि बिमा बिफाफोरा इसोरनि बे माथोखौ खोनासङोब्ला बेसे मोजां जागोन हाबानि सिगांबो गावखौ गोथारै लाखिनाय हाबा जानानैबो फोथायजाथावै गावसोरनि हाबा जानाय जिबनखौ गोथारै लाखिनाय बेसे मोजां जागोन नाथाय सैताननिखौ खोनासङोब्ला जोंनि हाबा जानाय जिबनाव समायसा जोंनि सेंग्रा सिख्ला जिबनाव समायसा जोंनि न'खर जिबनाव समायसा सैताना बेखौनो लुबैयो जोंनि न'खरफ्राव समायसा जाथों जोंनि हाबा जानाय जिबनाव अनलायनो हायै जाथों निमाहा होलायनो हायै जाथों गारलायनाय जाथों सैताननि बे लुबैनाया अनलायनो हायै जाथों सैताननि बे ओंखायनो ना सोरनिखौ खोनासंगोन इसोरनिखौ ना सैताननि जायनि बुंनाय फुस्लायनाय बुरखायनायनि आन्दोआव नोंनि थाखाय गाज्रि साननायबो दं ना सोरनिखौ खोनासंगोन हावा बायदि ना मोदायनिखौ खोनासङोब्ला जोबस्रांगोन जों जसेफ बायदि बुङो बे दुष्टु आरो इसोरनि जेंना फाब खामानिखौ आं मावनो हाया जेब्ला जोंनि सेंग्राफोरा जसेफ बायदि बुंनो रोंगोन ना गोग्लैनायनि बाथ्रा फैया बे दुष्टु खामानि बे इसोरनि जेंना फाब खामानि आं मावा जोंनि साफ्रोम सिख्लाफोरा बुंनो रोङोब्ला बेयो दुष्टु खामानि बेयो फाब खामानि आं मावा होननानै बुंनो रोङोब्ला इसोरा जोंनि हाबानि समाव मा आशीर्बाद होदों इसोरनि आशीर्बाद मोनोब्ला जोंनि न'खरफ्रा बेसे मोजां जागोन हामबायसै